खुलुमबाय चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै जों थांनाय ADRE 2022 मायथाइयाव जालांनाय ग्रेड 4 नि आनजाद पेपार 1 नि गासैबो जेनेरेल नलेजनि कुइसनखौ बेयाव सावरायनाय जागोन। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय खावलायनाय जाबाय। भिक्ट'रिया मेम'रियेलआ बहा दं? भिक्ट'रिया मेम'रियेल इज सिटुएटेड इन भिक्ट'रिया मेम'रियेलआ बहा दं होनोबा कलकातायाव दङ। कलकाताया बबाव दङ? वेस्ट बेंगलाव दङ। भिक्ट'रिया मेम'रियेलखौ माब्ला बानायदोंमोन होनबा 1906 आरो 1921 नि गेजेराव, माने कुइन भिक्ट'रियानो ट्रिबिउट होनो थाखाय बानायदोंमोन। हिमा दासआ बबे ट्रेक आरो फिल्ड गेलेमुआव बाहागो लायो? इन व्हिच ट्रेक एन्ड फिल्ड स्पर्ट्स डाज हिमा दास पार्टिसिपेट? हिमा दासआ ट्रिपल जाम्प नङा, लं डिस्टेन्स रान नङा, हार्डल्सआवबो नङा। बेयो मायाव लायो होनबा स्प्रिन्टआव लायो, सर्ट डिस्टेन्सआव। इं 2021 मायथाइनि डिसेम्बर दानाव आसाम वैभव बान्थाखौ आजावग्रा सुबुङा सोरमोन? हु वाज एवार्डेड द आसाम वैभव एवार्ड इन डिसेम्बर 2021? बेयो रतन टाटामोन। नरेन्द्र मदि स्टेडियामआ बहा दङ? द नरेन्द्र मदि स्टेडियाम इज सिटुएटेड इन बेनि फिननाया जाहैबाय आहमेदाबादाव दङ। आहमेदाबादआ अबेयाव दं होनोबा गुजरातआव दङ। नरेन्द्र मदि स्टेडियामआ लार्जेस्ट क्रिकेट स्टेडियाम। MPLADआ मावथांखियाव LADआ माखौ फोरमायो? What does LAD stands in MPLAD? MPLAD माने मा? Members of Parliament Local Area Development Scheme। बेनो जाहैबाय अप्शन नम्बर बी। सोर सुबुंनि जोनोम सानखालि आसामाव अबिरुचि गेलेमु सान खुंफुंनाय जायो? On whose birthday is अबिरुचि स्पर्ट्स डे सेलिब्रेटेड इन? बेनि फिननाया जाहैबाय भगेश्वर बरुवा। गाहायनि बबे जायगाया आसामखौ अरुणाचल प्रदेशजों जरायो होनदों? Which one of the following places connect Assam with Arunachal Pradesh? डिमापुरथ' नङा, डिमापुरा नागालेण्डजोंसो दङ। बक्सिरहाटआबो नङा, जरहाटआबो नङा। बेनि फिननाया जाहैबाय दिराक। इन्डियान सिभिल सार्भिस आनजादखौ उथ्रिसारनो हानाय आसामनि गिबिसिन सुबुंनि मुङा मा? Who was the first person from Assam to clear the Indian Civil Service Examination? बेनि फिननाया जाहैबाय आनन्दराम बरुवा। आनन्दराम बरुवायानो जाबाय आसामनि गिबिसिन ग्रेजुवेट। मोनफ्रोमबो जाथायनि समान आरो उल्था फिनजाथाय दं बुंथिनाय बेसाद बिगियाननि बिखान्थिखौ सोर दिहुनदों? Who put forward the law of physics that every action has equal and opposite reaction? बेनि फिननाया जाहैबाय सार आइजाक निउटन। जिम्बाब्वेनि राजथावनि सहरा मा? What is the capital city of Zimbabwe? बेनि फिननाया जाहैबाय हारारे। जुथाइ आरब आमिरातनि रांखावरिया मा? What is the currency of United Arab Emirates? बेनि फिननाया जाहैबाय दिराम। बबे नोगोर दाबनैनि गेजेराव नरनारायण सेतुआ दङ? Between which two towns in the नरनारायण सेतु situated होनदों? नरनारायण सेतुआ जोंना बबेयाव दङ? जगिघबा आरो पन्चरत्न। जगिघबाया बङाइगाव डिस्ट्रिक्ट आरो पन्चरत्नआ जाहैबाय गवालपारा डिस्ट्रिक्ट। आहम राजफोलेरनि जोबथा राजाया सोरमोन? Who was the last king of Ahom Kingdom? बेनि फिननाया जाहैबाय पुरन्दर सिंहा। लक्ष्मीनाथ बेजबरुवानि अमर अपनार देश खन्थाइया गिबियाव बहा फोसावजादोंमोन? लक्ष्मीनाथ बेजबरुवा's poem अमर अपनार देश was first published in बाही। बेंककआ बबे हादरनि राजथावनि? बेंकक is the capital city of Thailand। गपिनाथ बरदलैनि उनावनो सोर आसामनि गिबि मन्थ्रि जादोंमोन? Who was the chief minister of Assam immediately after गपिनाथ बरदलै? बेनि फिननाया जाहैबाय बिष्णुराम मेधि। आसामनि गिबिसिन सावफाहामसालि फरायसालिमा मेडिकेल कलेजखौ बहा गायसननाय जादोंमोन? Where was the first medical college of Assam established होनदों? आसामनि गिबिसिन मेडिकेल कलेजआ बहा दंमोन होनोब्ला आसाम मेडिकेल कलेज डिब्रुगड़आव 1947 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन। गाहायनि बबे जायगाया गोदान दिल्लीनि सेराव दङ?
Which of the following places is adjacent to New Delhi होनदों बेनि फिननाया जाहैबाय गुरुग्राम। मार्गारेट टेचारा बबे हादरनि बारग' गाहाय मन्थ्रिमोन बेनि फिननाया जाहैबाय इंलेन्ड। माने मार्गारेट टेचारा वाज फर्मार प्राइम मिनिस्टार अफ इंलेन्ड। रुस आरो अलास्कानि गेजेराव थानाय दै बाहागोखौ मा बुंनाय जायो? द बडि अफ वाटार बिटुइन रासिया एन्ड अलास्का इज बेखौ मा होनो बेरिं स्ट्रेट होनो। पाक स्ट्रेटआ जाहैबाय इन्डिया आरो श्रीलंकानि गेजेराव थानाय। सुइस केनेलआ इजिप्टआव दङ। गाहायाव होनाय भारतनि बबे सहरहा लैथो सेराव नङा? बेंगालुरु। व्हिच अफ द फलोइंग इज नट ए सी साइड सिटी अफ इन्डिया होनदों बबेया लैथो सेराव नङा? चेन्नाइआबो नंगौ, कचिनाबो नंगौ, मुम्बाइआबो नंगौ, नाथाय बेंगालुरुआ नङा। बेनि थाखाय एन्सारा जाहैबाय बेंगालुरु। गाहाय होनाव बबे मटर गारिनो NHAI फास्टेग टोल्सनिफ्राय रेहाय होनाय जायो होनदों? Which of the following vehicles is exempted from NHAI फास्टेग टोल्स? सोरनो होयो होनोबा एम्बुलेन्सनो होयो। एम्बुलेन्स, पुलिस गारि बेफोरनो होनाय जायो। आसामनि गिबिसिन गोदान मुगानि नायजाबसालि नब्लां बान थियेटारआ बहा दङ? The first modern theatre hall of Assam, the Ban Theatre, is located in बे तेजपुराव दङ। गाहायनि बबे हादरा खोला आमेरिकायाव दङ? Which of the following countries is in South America? साउथ आमेरिकायाव थानाय हादरनि मुङा जाहैबाय बलिभिया। भारतनि उदांस्रिनि थाखाय जालांनाय बबे सोमावसारनायाव कनकलता बरुवाया रुंसारि जायो? In which movement during India's struggle for independence was कनकलता बरुवा martyred? बेनि फिननाया जाहैबाय क्विट इन्डिया मुभमेन्ट 1942 मायथाइयाव। अख्रां मण्डलाव दावबायग्रा गिबिसिन भारतारि सुबुंनि मुङा मा? Who was the first Indian to go to space? बिनि मुङा जाहैबाय राकेश शर्मा। आसाम हादरसायारि रैखाथुमसालि बहा दङ? Where is the Assam State Museum located? होनदों। आसाम स्टेट मिउजियामा बहा दं होनोबा जोंना गुवाहाटीआव दङ। बबे मायथाइयाव दूरदर्शनआ कालार टेलिभिजन प्रग्रामखौ भारताव फोसावजेनदोंमोन? In which year did दूरदर्शन start color television program in India? बेनि फिननाया जाहैबाय 1982। माब्ला दूरदर्शना माब्ला स्टार्ट जादोंमोन होनबा 1959 आव। बइं कम्पानिनि गुदि दिहुनथाया मा? What is the primary product of Boeing company? बइं कम्पानिया मा दिहुनो? एयारक्राफ्ट दिहुनो। एयार इन्डिया क्रेश जादोंमोन ना? एयार इन्डिया क्रेश जानाया अहमदाबादाव बेबो बइंजोंनो दिहुनजानायमोन। गाहायाव होनायनि बबेया गुदि मुवा नङा होनदों? Which one of the following is not an element? बेनि फिननाया जाहैबाय क्वार्ट्ज। टिन माने टिनखौ माबोरै रिप्रेजेन्ट खालामो? एसएन, मार्किउरि, Hg, आयडिन, आइ। नाथाय क्वार्ट्जआ मा? सिलिकन डाइ अक्साइड। बेयाव सिलिकन मोनसे दङ, अक्सिजेन मोननै दङ, बिनि थाखायनो बेयो मोनसे कम्पाउन्ड। बे एलिमेन्ट नङा। गाहायनि बबे गेलेमुआव बल बाहायनाय जाया होनदों? Which one of the following sports does not use a ball? गल्फआव बाहायो, लन टेनिसआव बाहायो, टेबल टेनिसआव बाहायो, नालाय बेडमिन्टनाव जों मा बाहायो? शाटल बाहायो। गाहायनि बबेखौ बोसोरफ्रोमबो इंराजि मे दाननि 8 अक्ट'खालि फालिनाय जायो? Which of the following is celebrated on May 8 every year होनदों? बेयो जाहैबाय रेड क्रस आरो रेड क्रेसेन्ट डे। इं 1994 मायथाइयाव सोर सुबुंनो सरकारि साख्रि थाखोआव रेमन मैगसेसे बान्थाखौ होनाय जादोंमोन? Who was awarded the Ramon Magsaysay Award in 1994 in the category of Government Services होनदों? बेनि फिननाया जाहैबाय किरण बेदीनो होनाय जादोंमोन। गाहायनि बबेया भारतनि गिबिसिन दानाय ग्रहसा? Which of the following was the first artificial satellite of India? बेनि फिननाया जाहैबाय आर्यभट्ट।
जुदि सासे सुबुङा थाकायाव लेनदेन खालामदों अब्ला बे सुबुङा बबे हादरनि जानांगौ? A person is transacting in Dhaka. Which country the person is in होनदों। बिनि फिननाया जाहैबाय बांलादेश। बांलादेशआव माया सोलियो? थाका सोलियो। भारतनो बयनिख्रुइ बांसिन हिं दैथायहरग्रा हादरनि मुङा मा होनदों? Which country is the biggest exporter of asafoetida हिं to India होनदों। बिनि फिननाया जाहैबाय आफगानिस्तान। नायगिदिं सान्थिनि थाखाय भारतनि बबे रायजोनि टेगलाइनआ जाबाय गड्स अन कान्ट्रि होनदों। गड्स अन कान्ट्रि इज द टेगलाइन फर टुरिज्म अफ व्हिच स्टेट अफ इन्डिया होनदों। बिनि फिननाया जाहैबाय केरेला। सा सानजायारि पुलिस एकाडेमिया बबे रायजोआव दङ? व्हिच अफ द फलोइं व्हिच स्टेट इज नर्थ इस्टार्न पुलिस एकाडेमि लकेटेड होनदों। बिनि फिननाया जाहैबाय मेघालयआव दङ। फिन बिग्रायथाय काउन्टार इन्सार्जेन्सि आरो हाग्रामा गरिला दावहा जंगल वारफेयार गाहाय फरायसालिया मिज'रामनि बबे जायगायाव दं होनदों? काउन्टार इन्सार्जेन्सि एन्ड जंगल वारफेयार स्कुल इज लकेटेड इन मिज'राम एट बिनि फिननाया जाहैबाय बायरेंटे। मिज'रामनि बायरेंटेआव बे फरायसालिया दङ। सांगाइ जुनारखौ बहा मोनो? द एनिमेल सांगाइ इज फाउन्ड इन केबुल लामजाव। केबुल लामजाव नेसनेल पार्कआव सांगाइ एनिमेलखौ मोननाय जायो। सांगाइआ मोनसे मैनि जाति। केबुल लामजाव नेसनेल पार्कआ बबेयाव दं होनबा मणिपुराव। हादिदग्ला दाउ रैखाथिनि नाजानायनि थाखाय सोर सुबुंखौ व्हिटली बान्था एबा ग्रीन अस्कार बान्थाजों मान बावदोंमोन? Who won the Whitley Award, also known as the Green Oscar, for the efforts in protecting the greater adjacent stock? बिनि फिननाया जाहैबाय डक्टर पुर्णिमा देवी बर्मन। बबे खान्थिनि सिङाव सोलोंथाइनि मोनथायखौ गुदिनां मोनथाय महरै सोसननाय जादों? The Right to Education Act as a fundamental right was enacted under the Article 21A. अर्थशास्त्रनि लिरगिरि चाणक्यआ बबे राजआफादनि मन्थ्रिमोन? Chanakya was the author of Arthashastra, was the minister in the court of सोरनियाव बियो? चंद्रगुप्त मौर्यनि। मोहम्मद बिन तुगलकनि खुंथायनि समाव सोर संदानग्राया भारतआव दावबायफैयामोन? Who amongst the following was an explorer to visit India during the reign of Muhammad bin Tughlaq? बिनि फिननाया जाहैबाय इबन बतुता। उदांस्रि भारतनि गिबिसिन आयेन आरो न्याय मन्थ्रिया सोरमोन? Who was the first law and justice minister of independent India? बिनि फिननाया जाहैबाय डक्टर बी आर आम्बेडकार, जायखौ जोङो फादार अफ इन्डियान कन्स्टिटिउसन होननानै मिथियो। डुरान्ड रेखाया माखौ बोखावग्रा सिमा? The Durand line forms the dividing border between Durand लाइनआ माखौ बोखावो होनोबा जोंना पाकिस्तान आरो आफगानिस्तानखौ बोखावो। भारतआव हायुङारि गेजेरारि फरायसालि फुटबल टुर्नामेन्टनि बबे ट्रफिनि थाखाय गेलेनाय जायो? The National Inter-School Football Tournament in India is played for Subrata Cup. इं 1926 मायथाइयाव गायसनजानाय आसामनि गिबिसिन बेसरकारि बेंकनि मुङा मा? The first private bank of Assam set up in the year 1926 was होनदों। बेनि फिननाया जाहैबाय गुवाहाटी बैंक लिमिटेड। नीति आयोगनि आफादगिरिया सोर जायो? नीति आयोगनि आफादगिरिया जायो जोंना भारतनि गाहाय मन्थ्रि। Who holds the position of chairman of नीति आयोग होनदों। बेनि फिननाया जायो प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया। बबे सुबुं खुंथायखौ भारतआव गनायनाय जायो? Which form of democracy is followed in India होनदों। बेनि फिननाया जाहैबाय रिप्रेजेन्टेटिभ डेम'क्रेसि। बुरलुंबुथुर दैमाया बांलादेशआव गंगा दैमाजों गोरोबनायनि उनाव मा मुङै मिथिजायो? By which name is the river Brahmaputra known after it joins the river Ganga in Bangladesh होनदों। बेनि फिननाया जाहैबाय पद्मा नदी, पद्मा होननानै मिथिजायो। गाहाय द्राघिमा प्राइम मेरिडियाननिफ्राय जायखिजाया दाबसे जायगासिम सानजा सोनाब दिगाव सुनानै मोननाय खनायारि जानथायखौ मा होनो? The angular distance of any place from prime meridian measured towards east and west is called बिनि फिननाया जाहैबाय longitude।
गाहायनि बबे जरा गोरोबलायनाया गेबें नङा होनदों? Which of the following pairs is not correctly matched? हाइड्रस्फेयारा वाटारजों रिलेटेड दङ, एटमस्फेयारा एयारजों रिलेटेड दङ, लिथोस्फेयारा हाजों रिलेटेड दं, नाथाय बाय'स्फेयारा एनभाइरनमेन्टजों नङा। बेनि थाखायनो बेनि फिननाया जाहैबाय अप्शन नम्बर बी बाय'स्फेयार, आबहावा। सुनामिया बबेयाव सोमजियो? सुनामि आर कज्ड इन द अशियान। अशियानाव जोंना सुनामि जायो। गाहायनि बबे सोदोबा भारतनि संबिजिरनि गुबै फारिलाइयाव गैयामोन? Which of the following word does not appear in the preamble of the Constitution होनदों? सेकुलारा दङ, सोदोब धोरोम उदां, डेम'क्रेटिकआ दङ, सुबुंखुंथायारि, समाजखान्थियारिया दङ, ससियलिस्ट, नाथाय फेडारेलआ गैया। बेनि थाखाय फिननाया जाहैबाय फेडारेल। गोदोनि खाउरि गैयै मुवा बेसादनि फालांगि दोरोंखौ मा बुङो? The ancient tradition of exchanging goods for goods, trade without currency is called barter system होनो। बर'आव मा होनो बेखौ? मुवाजों सोलाय सोल' खान्थि होनो। मुंदांखा जाग्रा बेसाद दाल बाटी चुरमाखौ सरासनस्रायै बबे रायजोआव मोनजायो? The famous dish dal bati is typically served in the state of बबेयाव मोनो होनबा दाल बाटी चुरमाखौ जोङो राजस्थानाव मोनो। सोमखोर बिफांखौ जाग्रा जुनारफोरखौ मा बुङो होनो? Animals that feed on grass plants are known as herbivores होनो। कार्निवोरासआ जाहैबाय बेदर जाग्रा, अमनिवोरासआ जाहैबाय बेदर आरो गांसो मोन्नैखौबो जाग्रा, केनिबल्सआ जाहैबाय गावनि हारिनि जुनारखौनो जाग्रा, जेरै बेमा बेफोरो। भारतारि संबिजिरनि बबे फारिया सा सानजा भारतनि हाजो आरो ट्राइबेल ओनसोलफोरनि जारखुंथायनि बिथांखिखौ सोमजिहोयो? Which schedule of the Indian Constitution had made provisions for autonomous administrations for hills and tribal regions of Northeast India होनदों? फिननाया जाहैबाय 6th schedule। जिके सेक्सना बेसेबाङानोमोन? भिडिअखौबो एसेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।